खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि। रेशन कार्डखौ लानानै मोनसे गेदेर खौरां। रेशन कार्डखौ लानानै सरकारा गेदेर खौरां फोसावदों। नंगौ, लाख लाख रेशन कार्ड गोनांफोरनि थाखाय सरकारा मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। रेशन कार्ड थानानैबो नोंथांनि नखरनि सोरबा सोद्रोमानि मुङा थालांदोंब्ला अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। नोंथांनि रेशन कार्डआव नखरनि थालांनाय सोद्रोमाफोरनि मुंखौ नोंथाङा सोसननो हासिगोन। नाथाय बे खामानिखौ माबोरै मावफुंनानै लानो हागोन बेखौ बड'लेण्ड बुब्लिया फारि फारि नोंथांमोननो फोरमायगोन। रेशन गलादारजों बेनि थाखाय नोंथाङा गिबियावनो फोनांजाब खालामनांगोन। गोदानै मुं सोसननाय सोद्रोमाफोरनिफ्राय गोनांथि जानाय फोरमान बिलाइफोरानो जाबाय आधार कार्ड, पेन कार्ड, भटार कार्ड। बेफोर फोरमानलाइफोरखौ नोंथाङा होनो हाथारनांगोन। नोंथाङा बे खामानिखौ अनलाइननि गेजेरजोंबो बानायनानै लानो हागोन। गोदानै सोसननो नागिरनाय सोद्रोमाफोरनि गासै थंफोरखौ होनायजों लोगोसे नोंथांनि बे खामानिया जाफुंगोन। खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि। रेशन कार्डखौ लानानै मोनसे गेदेर खौरां। रेशन कार्डखौ लानानै सरकारा गेदेर खौरां फोसावदों। नंगौ, लाख लाख रेशन कार्ड गोनांफोरनि थाखाय सरकारा मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। रेशन कार्ड थानानैबो नोंथांनि नखरनि सोरबा सोद्रोमानि मुङा थालांदोंब्ला अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। नोंथांनि रेशन कार्डआव नखरनि थालांनाय सोद्रोमाफोरनि मुंखौ नोंथाङा सोसननो हासिगोन। नाथाय बे खामानिखौ माबोरै मावफुंनानै लानो हागोन बेखौ बड'लेण्ड बुब्लिया फारि फारि नोंथांमोननो फोरमायगोन। रेशन गलादारजों बेनि थाखाय नोंथाङा गिबियावनो फोनांजाब खालामनांगोन। गोदानै मुं सोसननाय सोद्रोमाफोरनिफ्राय गोनांथि जानाय फोरमान बिलाइफोरानो जाबाय आधार कार्ड, पेन कार्ड, भटार कार्ड। बेफोर फोरमानलाइफोरखौ नोंथाङा होनो हाथारनांगोन। नोंथाङा बे खामानिखौ अनलाइननि गेजेरजोंबो बानायनानै लानो हागोन। गोदानै सोसननो नागिरनाय सोद्रोमाफोरनि गासै थंफोरखौ होनायजों लोगोसे नोंथांनि बे खामानिया जाफुंगोन। खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि। रेशन कार्डखौ लानानै मोनसे गेदेर खौरां। रेशन कार्डखौ लानानै सरकारा गेदेर खौरां फोसावदों। नंगौ, लाख लाख रेशन कार्ड गोनांफोरनि थाखाय सरकारा मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। रेशन कार्ड थानानैबो नोंथांनि नखरनि सोरबा सोद्रोमानि मुङा थालांदोंब्ला अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। नोंथांनि रेशन कार्डआव नखरनि थालांनाय सोद्रोमाफोरनि मुंखौ नोंथाङा सोसननो हासिगोन। नाथाय बे खामानिखौ माबोरै मावफुंनानै लानो हागोन बेखौ बड'लेण्ड बुब्लिया फारि फारि नोंथांमोननो फोरमायगोन। रेशन गलादारजों बेनि थाखाय नोंथाङा गिबियावनो फोनांजाब खालामनांगोन। गोदानै मुं सोसननाय सोद्रोमाफोरनिफ्राय गोनांथि जानाय फोरमान बिलाइफोरानो जाबाय आधार कार्ड, पेन कार्ड, भटार कार्ड। बेफोर फोरमानलाइफोरखौ नोंथाङा होनो हाथारनांगोन। नोंथाङा बे खामानिखौ अनलाइननि गेजेरजोंबो बानायनानै लानो हागोन। गोदानै सोसननो नागिरनाय सोद्रोमाफोरनि गासै थंफोरखौ होनायजों लोगोसे नोंथांनि बे खामानिया जाफुंगोन।